ओइ नोंथां, मा टेनसन जिरायबाय थाखोब्रा? मैगंखौबो माथो आंसो खाजोब्बाय। सानदोंलां माबा माबि। मा सानलायखो खोन्थादोब्रा नोंथां, मा सिन्था जादों नोंहा? मा सिन्था दङ? सानदोंलां माबा माबि। माहाजोनाबो हाबा लाया, बिनानावखौबो हाबा हरा। जों मालाय माला हिनजाव मोनबावनोलै? नोंथ' सानाखै नामा नों एसेबो? हिनजावखौ मानो लायोलै नोंथां? होद, मा डेन्जार कुइसनलै बेयो नोंथां। बेखौ बे एन्सारखौ होनो हाया नोंथां। ओइ जेंगावनाव थांना सोंहैथां। एमएलए मिनिस्टाराबो होनो हाया बेखौ। खोन्थादोब्रा नोंथां, खोन्थादो। हिनजावखौलाय मानो लायो नों मिथिया नालै जाम्बा। थोरसि सुनो लायो, सिला सिबनो लायो, ओंखाम संनो लायो, गेजेर गेजेर जुमाय लोंना बुलायनो लायो, खानाय गोमोन फुनो लायो, खोमाखि एरनो लायो, जि सुनो लायो, आरो बहुद माबा माबि दंबावो आरोलै। बेफोरखौ खोन्थाजोबा थाब हिनजाव लानो लुगैगोन ना नोङो नोंथां। बेखौ जेंगावासो खोन्थानो हागोन। नोंथाङालाय मा जेंगावनि नामखौल' खारिबाय थायोलै? जेंगावनि हिनजावखौ गोसोथोमारबाय नामालै इलाय? बै समाव मोननायमोनबा लाजायोमोन। दुलुर दालार एसे मोजांमोन नालाय नायनो। गोदो सिख्लायाव लोगो मोननायमोनबा जालदाम गोलैसिननानै रायजोफोरजों बुजानानैबाबो लानो गोसोथारमोन आङो। दालाय बहा मोनबावनो? दा लाथारबाबो तामिलनाडुआव दावदै कम्पानियाव लाना खारजायो आरो। माथा मारि होमबा नोंथां एसे। दालाय बहा नांलालै। थौ नोंथां थांसै। थौ थौ। रावनोबो खोन्थानाङालै नोंथां, जेंगावा खोनाबा बोरैबा दुखु मोनगोन। दे दे, खोन्थाया दे।